खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय दिनै 5 अक्ट'बर बीपीएफ दला दिनै बीटीसी सोरखारनि समायखिराखौ लागोन हाग्रामा महिलारिया बीटीसीनि चिफ महरै समायखिराखौ लागोन आरो 60 एमसीएलएफोरा ईएमनि समायखिराखौ लागोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरिनि नुजाथिनायाव समायखिराखौ लागोन दिनैनि सानाव माखासे आलासिफोरखौ हांख्रायहरनाय जादों जेरै गासै काउन्सिलनि गाहायफोर त्रिपुरानि राजा केबिनेट मन्त्रि एमएलए आसामनि चिफ सेक्रेटारि आरो बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरखौबो हांख्रायदों 20,000खौ हांख्रायहरनाय जादोंमोन नाथाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय 50,000निबो बांसिन सुबुंफोरा नुजाथिफैगोन होननानै मिथिहोदों गासैबो ब्लकनि थांलाय फैलायनि राहाखौ खालामनानै होनाय जाखादों होननानैबो फोरमायथिदों धोरोमनि आफाद आरो गुबुन गुबुन दोलो आफादनिखौबो हांख्रायहरनाय जादों होननानै फोरमायथियो दिनै समायखिरा लानायनि उननिफ्रायनो बीपीएफ दला रायजो राजानो बिसायख'थिनि समाव जि खोथाफोर होदोंमोन बा बिसायख'थिनि रादाय जि लिरदोंमोन बेखौ मावनो थाखाय साखाफारा जागोन होननानै फोरमायथियो बीपीएफ दोलोनिफ्राय जायनाखि बायजोनिफ्राय आलासिफोर फैगोन बेनिखायनो दिनैनि सानाव हारिमुवारि हाबाफारिबो थागोन होननानै मिथिहोयो बीपीएफ दोलोनिफ्राय बेंकनिफ्राय रां लुथिनाय जाथाय 1 लाख 2 लाख रां नङा लाख गासै 12 लाख रां लुथिनाय जाथाय नाथाय बे रां लुथिनाय जाथायाव बेंकनि मावथिफ्रानो लोब्बा दङ बे जाथाया सोराङाव फैबाय मानकाचारनि इउक' बेंकनिफ्राय 2 लाख 50 रोजा रां लुथिनाय जाथाय जादोंमोन बे लुथिनाय जाथायखौ लानानै मानकाचार पुलिसा गोख्रोङै सेबनाय हाबाखौ मावदोंमोन दा बे लुथिनाय जाथायाव मानकाचार इउक' बेंकनिनो मेनेजार केशियार आरो 4th ग्रेडनि सासे मावथिनि आखाय थानाया सोराङाव फैबाय गिबियाव मानकाचार पुलिसा सन्देह खालामनानै 4th ग्रेडनि मावथिनि न'आव सिग्रोमहैदोंमोन जेराव 54 रोजा नोगोद रांखौ हमनो हादों बेनि उनाव केशियारनिफ्राय 3 लाखनि बांसिन रांखौ हमनो हादोंमोन बेबायदिनो गासै सिग्रोमनानै 9 लाख 50 रोजा रांखौ हमफिननो हानाय जाबाय मेनेजार केशियार आरो 4th ग्रेडआव साख्रि मावनाय सासे मावथि गासै 3 बेंकआव मावग्रा मावथिफोरनिनो आखाय दंमोन बेंकनिफ्राय रां लुथिनायाव बीटीसी बिसायख'थिनि उनाव यूपीपीएल दला गिबि खेब सीडब्लिउसी मिटिं जिरायदों जायनाखि बीटीसी बिसायख'थियाव यूपीपीएल दला जेननो गोनां जादों मानि थाखाय जेननो गोनां जादों बेनि सायाव सावरायनाय बा नायबिजिरनाय जादों होननानै फोरमायथियो यूपीपीएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया लोगोसेनो एसेम्ब्लिनि सिं आरो बाहेरायाव बेरेखा दोलोनि गोख्रों फावखौ लागोन जायफोर बीपीएफनो भट होआखै बिथांमोननि साननाय हनायखौ लानानै राव होगोन आरो रायजो राजाखौ सिबिगोन होननानै फोरमायथियो राजु नार्जारि बिथाङा बीटीसी सेक्रेटारियेटआव हाबनानै माखासे इउटुबारफोरा भिडिअ सेबखांनाय जेराव सेक्रेटारियेटआव प्रमद बर'आ उन्दुग्रा बिसिना बानायदों होननानै फोसावनाय जादों बे आयदायावबो राजु नार्जारिया खेंफोरथि होयोदि बेखौ रायजो राजानि खाजोनाजोंसो बानायनाय जादों प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गावारि सम्पति नङा काउन्सिलनि गाहाया गभर्नर बेनिखायनो गभर्नरआ एसेम्ब्लियाव आरो गोनांथार मिटिंआव फैयोब्ला आराम लानो थाखाय बानायनाय जादों लोगोसेनो सीएम प्राइम मिनिस्टार आरो सेन्ट्रेल मिनिस्टार फैयोबा दान्दिसे जिरायथ'नो थाखाय बानायनाय जादों होननानै फोरमायथियो राजु नार्जारिया उरखावगोरा ब्रह्मनि सावगारिखौ आलाय सिलाय खालामनायखौ लानानैबो दुखु मोननाय फोरमायथियो बिथाङा मानोना बीटीसी आरो बिटिआरखौ दानायाव बिथांनियाबो बिहोमा दं राजखान्थियाव जेननाय आरो देरहानाया थायो दिनै सोरखाराव दं गाबोन थायाबो जानो हागौ होननानै बुंथियो राजु नार्जारिया बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायाव श्रीरामपुराव यूपीपीएलनिया देरहाखांनायनि उनाव यूपीपीएलनि माइनरिटि मावथिफोरनि न' थांनानै बीपीएफनिया बुहैदों आरो हुमखि हैदों जाहाथे बेबायदि खालामा बेनि अनगायैबो बेफोर गासै जाथायखौ लानानै क'क्राझार एसपीनोबो लाइजाम गथायनाय जागोन होननानै फोरमायथियो यूपीपीएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बीटीसी बिसायख'थियाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि खुगायाव गुबुन गुबुन खोथा बाथ्रा जों खोनानो मोनबाय जेरै बीजेपीआ बीटीसीखौ दखल खालामनो हायाब्लाबो किं मेकार जानो गोबां नाजादोंमोन जायनि थाखाय यूपीपीएल आरो बीपीएफ बे मोननै दोलोखौबो एंगाराखैमोन आरो जों जयैनो दं होननानै जेब्लाबो बुंबाय थादोंमोन बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा नाथाय बीजेपीनि जि सिमां बे सिमाङा सिमाङैनो थाबाय बीटीसीआव किं मेकारनि जेबो गोनांथि जायासै हाग्रामा महिलारिया बीजेपीनि जि सिमां बे सिमाङाव दै लुनानै होबाय फारसेथिं कन्डिशननि उनाव कन्डिशन होदों हाग्रामा महिलारिया बीटीसी बिसायख'थिनि उनाव 2026 मायथाइयावनो फैगौ विधानसभा बिसायख'थि जेराव बीजेपीनो यूपीपीएल नङाबा बीपीएफनि गोनांथि दङ बेखौ नोजोर होनानैनो बीजेपीआ यूपीपीएल आरो बीपीएफ मोननैबो राजखान्थि दोलोखौ लानानै जयैनो आवगायलांनायनि सिमां नुदोंमोन नाथाय यूपीपीएल थायोब्ला बीपीएफआ एनडीएआव थाया
होननानै कन्डिशन होदों हाग्रामा महिलारिया। गिबियाव UPPLखौ NDAनिफ्राय आउट खालामनो नांगोन अब्लासो BPFआ NDAआव थागोन होननानै कन्डिशन होनायजों लोगोसे BPFआ बिसायख'थिनि समाव रायजो राजानो रादाय होनायखौ मावफुंनायाव मदद होयोब्लासो BPFआ NDAजों थागोन होननानै कन्डिशन होदों हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिनि बेफोर कन्डिशन होनायखौ BJPनिया गनायनो हागोन ना हाया बेयो मोनसे गेदेर सोंथि। बेखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बुंथिदों दि UPPL आरो BPF बे मोननै दोलोआ जयै थानो हाया। बेनिखायनो सोरखार दानायाव मोनथाम थानाया जाथावना नङा। मोननै दोलोखौ लानानैनो सोरखारखौ दानो नांगोन आरो बेखौ जों सम बायदियै थांखि लालांगोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। जुबिन गार्गखौ बिस होनानै बुथारनाय जादों होननानै जि अजद बेरखांदों बेयो बेसेबां सैथो? 10 अक्ट'आव बिनि रिपर्टआ फैगोन आरो 11 अक्ट'आवनो मिथिनो मोनगोन होननानै फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। जायनाखि शेखर ज्योति गस्वामीआ श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माजों लोगोसे एरेस्ट खालामजादों। बेनि उनाव शेखर ज्योति गस्वामीआ माखासे गावनि खोथाफोरखौ फोरमायथिदों जायखौ रिमान्ड नटआव लिरनाय जादों। जुबिन गार्गनो बिस होनाय जादों बे खोथाखौ शेखर ज्योति गस्वामीआ बुंनायनि उनावनो रिमान्ड नटआव लिरनाय जादों। बेनि अनगायैबो शेखर ज्योति गस्वामीआ माखासे खोथाफोरखौ गावनि खुगाजों फोरमायथिदों। जेरै बिथाङा फोरमायथिदों दि जाथाय जानायनि उनाव जुबिन गार्गखौ जेब्ला दैनिफ्राय बोखांनानै लाबोदोंमोन अब्ला जुबिन गार्गनि गन्थं आरो गुस्थिया गोथां जादोंमोन आरो सालायाबो थनदोंमोन। मेडिकेल टीमआ जुबिन गार्गनि सालायखौ सिदा खालामफिननो थाखायबो गोबां नाजानायखौ नुनो मोननाय जादोंमोन होननानै फोरमायथियो बिथां। जुबिन गार्गआ दैयाव 15 मिनिटबो गोदोआखै। 2 निफ्राय 5 मिनिटनि गेजेरावनो बेबायदि जाथावना नङा होननानैबो बुंथियो शेखर ज्योति गस्वामीआ। ओजोंहाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौनो बुंथियो दि शेखर ज्योति गस्वामीआ जुबिन गार्ग थैनाय केसआव गावनो अजद खोख्लैजानाय सुबुं। शेखर ज्योति गस्वामीआ जि बुंदों बेखौसो पुलिसआ रिमान्ड नटआव लिरदों। बेयो पुलिसनि बुंनाय खोथा नङा बा पुलिसनि स्टेटमेन्ट नङा। नाथाय शेखर ज्योति गस्वामीआ मानि थाखाय बेफोरबायदि बुंदों, गावखौ रैखा खालामनो थाखाय बुंदों ना गुबुननि सायाव दाय जाबसिनो थाखाय बुंदों बे दासिमबो रोखा नङा आरो फैगौ 10 अक्ट'आवनो रिपर्टआ फैगोन। 11 अक्ट'आवनो गासैबो फोरमान जागोन होननानैबो बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बर'नि सासे जाखांफुनाय जोलुर गेलेगिरि इराग्दाव नार्जारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय। इराग्दाव नार्जारिया स्टेट लेभेल, जुनियर आरो सिनियर इन्टार डिस्ट्रिक्ट फुटबल चेम्पियनशिप गेलेनायाव गसाइगावखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। नाथाय हरखाबै बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो थांखि लाबाय। मा जाहोननि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लाखो बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। बिथांनि हरखाबै बेबायदि लामाखौ सायख'नानै लानायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों। गसाइगाव जिल्ला गेलेमु गौथुम आरो बारदै सिख्ला स्पर्टस क्लाब काम लाइब्रेरिया दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसे नखरनि सुबुंफोरजों बे दुखुनि समाव गसंफाहैदों आरो इराग्दाव नार्जारिनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो हायो बेनि थाखाय इसोरनिसिम आरज खालामदों बिथांमोनहा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।